थिनगोन नाथाय नोंथांनि गोहो आरो बोलोआ 5 बोसोरल' बिनि बारा नङा सोरबाया बुंदों नोंथांमोननि सरखारखौ 15 बोसोरसिम इउपिपिएल सरखारानो थागोन आरो मा 15 बोसोर 100 बोसोरखौनो थान नै दिनै मोनसे आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लाबोफिननायनि जाहोना ओरैबायदि दाखालि साननैसो जों दावराव दावसिबो नुलायदों निउस पर्टेलावहाय सोरबाया सोरनिबा रायजोनि हाखौ सिख'हैनाय सोरबाया सोरखौबा बुहैनाय आरो सोरबाया सोरखौबा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय अर्डार होदलायनायखौ थ' बेफोरबायदिया मानो जादलायदों मोनसे रायजोनि हाखौ बै सोरबा सासे व्यक्तियाबो मोनसे रायजोआ दखल खालामनानै दोननाय गोथै गारनो थाखाय बा माबा मोनसे खालामनो थाखाय गामि दरनायजों माबा मोनसे आवग्रिना दोननायखौ बै व्यक्तियाबो मानो सेनो थांदों खारना मानो सेहैदों मानो बिहैदों आंनो जाहोना बेसो खोथाया बेखौ बै रायजोनो गोथै गारग्राखौ नांगौ आं बेखौल' बुंगोन जाय व्यक्तिया दखल खालामनो थांदों बै व्यक्तिया बै हाखौ नोजोर होआलाफानो हायोब्ला जोंनि बर'निनो हा जों ट्राइबेलफोरनि हा गुबुन हारिफ्रा ना बेफोरखौ दखल खालामनो नाजानाया मोजां मानो होननानै बुङोबा बे हायावहाय जों बर'फ्रानो गोथैफोरखौ बा बयनिबो बिमा बिफा ना आबै आबौ बा गथ' गथाय बोराय बुरै गासैबो बावहायनो दोनहैयो जेब्ला बे गामि दरनैनि मानसिखौ सिरस्थाय बावहायनो थागोन जेला बेखौलाय मानोथो सिख'नांगौ दरखार दं आंना खोथाया बे आरो आं बेखौल' बुंगोन जे गामि दरनैया जे बे हाखौ दे दखल खालामनानै दोनदों बेखौ होनोबो नाङा आरो होआबा मोजां जागोन आरो सोरबा सासेया जुदि सोरबा व्यक्तिया बै सासेयाबो जुदि नोजोर होदोंबा बेनि नोजोर फारसे गोजानाव थानाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' बाथ्राया बिनि बिथिङावनो आं बुंनो नागिरदों जयन्त एमएलए बिथांनि खोनानाय मथेयाव बे हाया जयन्त मोन गामिनि जयन्त जोंनि एमएलएनि गामिनि होननानै खोनादों खिन्थु नंगौना नङा बे बेसेबां सैथो आं बेखौ जाय हक बिथाङाबो बर' हारिनि थाखाय सानसे समाव गोबां राजा लामा गाथेबोबाय बा गोबां समावनो बिथाङा आन्दलन खालामबोदों बेसिम आं मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै सोरबा सासेखौ बुहैनाय सोरबा सासेखौ बा टर्चार खालामहैनाय बे आखुआ जानो हाया मानो होननानै बुङोबा मानो जानो हाया खारन बिथाङा बै समाव बै सुबुं बर' रायजो राजाफोरखौनो लानानै आन्दलन खालामनायाव आग भाग लाग्रा मानसिमोन बेफोरबायदि मानसिया जानो नाङा एक्सुवेलि नोंथांनि आखायाव बोलो दं गासैबो पुलिस आइन गासैबो नोंथांनिनो आखायाव एमएलएनि आखायाव गोसोब्ला नोंथाङा जेलावबो हरनो हायो सोनानैबो दोननोबो हायो गोबां रोखोम खालामनो हायो नाथाय नोंथाङा बेखौ जे खालामनो हाया बेखौ नोंथाङाबो मिथिगौ मा जाहोननि थाखाय नोंथाङा बे सासे मण्डलखौ अफिसाव थांनायाव अफिसावनो दरजा फांथेनानै बुहैलायनाय बियो जोंनि थाखाय नों हारसिंनि थाखाय असनमाननि बाथ्रा नङा बियो नों सासेनि व्यक्तिनि असनमाननि बाथ्रा नङा बियो जों गासैबो बर' रायजो राजाखौ नोंथाङाबो असनमान खालामदों जे बर' जाथिफ्रा बर' हारिफ्रा सासे एमएलए जायोब्ला बा चिफ जायोबा इएम जायोब्ला दम देखायो दादागिरि देखायनाया बारा बेफोरबायदि नुजानो मोनो ओंखायनो जोङो सोरबा गुबुन हारिजोंबो जों बुंजानो गोनां खोनासंनो गोनां नों खोनासंनाय लगे नोंथ' बहाथो खोनासंनाय बेफोरबायदिया नोंनि थाखाय जेबो नङा जोंनि थाखाय बिराद गिदिर खोनासंनांनायानो जोंखौ बुनायफोरबायदि गुबुन हारि खुगानिफ्राय जोंथ' दिनैहाय सिडलि बायदियावहाय मालाबा थाङोबा खाथि खालानि सोर दं नोंथाङाथ' मिथिखायो सोर दं बावहाय नोंथाङा सानदों नामा बे खाथि खालानि मानसिफ्रा आंखौ अनो बा आंखौ मोजां मोनो बे नङा ओंखाम जाखांनानै थांनायनि उनावनो नोंखौ माबा मोनसे नङा माबा मोनसे बुंगोन बे बाथ्राखौ सिन्था खालाम गासैबो मोजां मोनजोबा नोंखौ ओंखायनो नोंनि खाथियाव बा जि खाथियाव थानाय गुबुन हारिफोर बिसोरबो दिनै नोंसोरखौ सावरायनो हमदों जयन्त एमएलए जोंनि एमएलएआ नंमारगौ नामा गुवाहाटियाव बुनाया बिबोथ' थारानो जागोन जिहेतु जोंनि खाथियावनो जोंनि मेगनजोंनो नुनाय बिथांनि
माखासे माबाखौ जों खोनानो मोन्दों नुबायबो जाय बेक्ति मानसि बुजाग्रा बेक्ति बिनि खुगानिफ्रायबो जों खोनाबाय होनबा बे गुवाहाटीनाबोथ' थारैनो जाथारगोन बियो बे मोनसे सोंथिया फैबाय थादों खारन मानो जानो हमदों बेफोरो नोंथाङा आंहा पावार दं होननानै नोंथाङा नोंथांनि पावारखौ गासैबो समाव बाहायजाग्रा बुस्थु नङा सम लाना बाहायनांगौ नोंथांनि पावारा माहाय बेखौ नोंथाङा बुवालाफानो बा नों आयेननि बेबस्था लायोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो दिनैनि जोंनिया बर'नि लिडारफ्रा बै समनि बारग' बिपिएफफोरनि बिथांमोननि समावबो जों बेबायदिखौ खोनाबाय थानो मोन्दों खिन्थु जों नुवाखै खिन्थु दिनै नोंथांनिखौ माबायानो जाय बुजाग्रा बेक्ति बिथाङानो बुंदों बे नोंथाङा बेफोरखौ बुङोब्ला दुखु मोनगोन बा माबा मोनसे खालामगोन जोंहा नोंखौ बुंनो हानाय मोनसे अधिकार दंलै जयन्त एमएलए जोंहा नोंखौ बुंनो हानाय मोनसे अधिकार दङ एजे नोंनि समस्तिनि मानसि जोङो एजे जों नोंनि मोनसे आंबो नोंनि सासे भटार मोनथिबाय आंबो नोंनि सासे भटार हिसाबै नोंखौ जोंहा बुंनो मोननाय अधिकारा दङ नोङो बुंनो हाया जे नोंसोर जोंखौ अधिकार गैया आंखौ बिदि बुंनो हानाय बेबायदि बुंबा जानाय नङा जा सैथो बेखौसो जों बर' रायजो राजाफ्रा नुगासिनोबो दङ आरो नुलांबायबो थादों दिनैहाय नोंथाङा बेखौ बुंबा जानाय नङा आंखौ असनमान खालामदों आंखौ आंखौ नंखाय खोथा फोलाबाय थादों बियो बेबायदि बुंबा जानाय नङा सैथोखौबो जुदि असैथो खालामनो नागिरोबा मा पलिटिक्सआव थांनाय लगे लगे नोंथाङा मा गासिबो पावारखौ बाहायनो नागिरदों नामा जिखुनु समाव बाहायनो हायालै एमएलए नोंसोरो जोंखौ बेबायदि जानला मोनला जों पाब्लिकनि सायाव बा सोरबा सासे पाब्लिकथ' नङा बे सासे सरकारि साख्रि मावग्रा बा माबा मोनसे मावग्रा बेफोरनि सायाव बेबायदि जानला मोनला आखाइ होद्लाबा जानाय नङा बेखौ रायजोआसो थिनगोन नाथाय नोंथांनि गोहो आरो बोलोआ 5 बोसोरल' बिनि बारा नङा सोरबाया बुंदों नोंथांमोननि सरकारखौ 15 बोसोरसिम इउपिपिएल सरकारानो थागोन आरो मा 15 बोसोर 100 बोसोरखौनो था नोंसोरो मिथिबाय 100 बोसोरखौनो था जों थैजासिम जुग थाजासिमनो बिटिआरआव बा बिटिसिआव इउपिपिएलआनो थाबाय था मिथिबाय इउपिपिएलआनो थाबाय था अब्लाबो नोंसोरो बेबायदि सोरबा सरकारि साख्रि मावग्रा 3rd ग्रेडआनो जा 4th ग्रेडआनो जा साहा फुदुंनानै हैग्रा मानसियानो जा बा लेखा पेपार बा बायदिसिना रोगाना होग्रा मानसियानो जा गभर्नमेन्ट जब मावग्रा बिथांमोनखौ नोंथाङा आखाइ होनो हानाय बा माबा मोनसे बे अधिकारा गैया आं बेखिनिखौ स्पष्ट आरो क्लियार काटखौ बुंनानै होदों थ' बावहाय नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया बा दुखु मोननानैबो लाब गैया नोंथांमोना बायदिसिना बुङोब्ला गोबां खोथा बुङो एरेस्ट खालामगोन बोखांगोन जियाल हरगोन हेन टेन बायदिसिना जा सैथो खोथाखौ बुङोबा नोंथांमोना लाजिबो मोनो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन माबा मोनसे जुदि गाज्रि खोथा बा गाज्रि वर्ड बाहायदोंबा नोंथांमोननाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालांबाय दोनथ'बाय जय बर' हारिनि